아야 사지금 이처럼 신부 आब'आ मामा बुङो आं आब'नि उन थांफाबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद मोजां जोंनि सिमेन्ट सापरियाव दङ सानजारि नोगोराव सोंनोसै दा बेयाव मा सोलोंगासिनो दा बिदिनो नोंथांमोना सोलोंना लानानै माने 5 लाखनि लनबो मोनगोन थ' जोबोर मोजांनि बाथ्रा 1 इयारनि सार्टिफिकेट होयो हेल' लोगोफोर थ' गोदान मोनसे ब्लग होबावनो सानबाय दिनै आङो माने मोनसे गोदान खामानि मावनो नागिरदों थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दं आंनि लोगो जों सानैया थांगासिनो बेना बेलेग खामानि आंना बेलेग खामानि थ' नोंथांमोना नायलांबाय थादो थ' बे खामानिखौ मावनायनि सिगां जों सानैया उखिदों माने फुङावनो ओंखाम जानाय थ' जों जाग्रोनोसै गोथाव थ' नोंथांमोना नायलांबाय थादो अखा नै घन्टायावनो गोलैलायबाय जाखांनानै थांगोन जों जोङो जाखांबाय दा जोङो जोंनि खामानि मावनांगौआव थांसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दहायनिफ्राय नायलांबाय थादो होनबाय दङ खिन्थु खामानियावनो मोनहैयाखै दा जों थांसै मोनहैसिगोन बे पार्लारनि मालिकआ जोंना गुमै ओरैजाय दङ ओरैजाय आसोल मालिकआ नै समायनाखा नालाय पार्लारनि गासैखौबो रोङो आरो आइजोफोर आं दा खोमा थुनोसै थ' आब'नि मुसुगुर फुनायाथ' साखाया खोमा थुनायाबो साया जानो हागौ थ' आं ओरै थुजानोसै गावखौ समायना नुहोनो थाखाय गावनि असाइस मोखांखौ थ' आं दा थुजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थ' दा आंनाव बेयाव थप सिन होग्रोनांगोननो माने बिदि गावनायाव समान जानायनि 아야 사지금 이처럼 신부 आं खनसे थुबायमोन बाट आंना रोदायाव नांदो ओमफ्राय एबार माने आरो थुफिनबाय आं गाननो लुबैनानै सिख्लाफोरनायनि मालायफोरा बोरै ब्रे ब्रे गानोथाय आंखौ खोमा सुनायखौ बोरै नुदों लोगोफोरा कमेन्टआव खोन्थाहरदो समायगोन ना समायाखै आंजों थ' आब'आ माखासे पार्लाराव मा जायो आब'आ खोन्थागोन थ' आब'आ मामा बुङो आं आब'नि उन थांफाबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद मोजां जोंनि सिमेन्ट सापरियाव दङ सानजारि नोगोराव थ' माने बेनो मेन होनजायो दा माने गासैबो खानाय बोनायनिफ्राय लानानै मोखां फेसियेल खालामनिफ्राय लानानै बडिखौबो खालामनो आब' बडि खालामा ओमफ्राय ओरै खोमा थुनायनि खोमा थुयो आरो पार्मानेन्ट आइब्र'बो बानायो ओमफ्राय मा होनो बयसफोरा बारा मिथिया जानो हागौ बयसनिबो बानायो बेयाव माने खानाय बोनायनिफ्राय लानानै माने हानायनिफ्राय लानानै फेसियेलखौबो बानायो थ' गासैखौबो बानायो नोंथांमोना जि गोसो माने गासैबो फैनो हागोन गासैखौबो बेयाव माने मोनखागोन आरो गावखौ समायना रमायना बानायनो नोंथांमोना गासैबो फैनो हागोन थ' दा दिन्थिलांसै बे स्पा खालामग्रा स्टिमार आरो बे माने गोदोनिमोन आरोना जेथिया आब'आ फार्स्ट जागायजेनदोंमोन पार्लारखौ ओमफ्राय दा आब'आ माने गोदान लांबावबाय ओरैजाय बेखौ माने बिराद हिट बानायबाय आरो दा आं मोनायाव फैदों नालाय मानसिया एसे माबानानै दं स्रां-स्रि जानानै दं नङाबा मानसिया थायो दा आं मोनायाव जानायखाय एसे लांदां थ' आब'नाव माने सोरबा मा होनो पार्लारनि बिखय माने खानाय बोनाय खानाय हानाय आरो खानाय स्ट्रेट खालामनाय फेसियेल खालामनाय मेहेन्दी आखिनाय हाबायाव बोरै देलायहोनांगौ माने गासैखौबो आब'आ फोरोङो थ' नोंथांमोना सोरबा सोलोंनो गोसोबा जोंनि खाथि खालानि मानसिफोरा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि थ' आब'नाव फैनानै सोलोंनोबो हागोन आब'आ बिराद मोजां फोरोंना हरगोन नोंथांमोना
आब'खौ जुदि कन्टेक्ट खालामनो नोंथांमोना लुबैदों आं कन्टेक्टखौ गाहायाव होनो हागोन नोंथांमोना फैनानै आब'नाव सोलोंनो हागोन आरोना थ' बेयावनो बिनानाव साब्रै सोलोंनानै दङ थ' बिनानावमोननो आं सोंनि बिनानावमोना माने सोलोंनानै बोरै मोनदों थ' नायलांबाय थादो ओरैजाय दङ साबा स्टुडेन्ट दंनो ओरैजाय नै बिनानावमोना बया मबाइलाव बिजि जानानै दं आङोथ' बिथांनो सोंनिसै दा बेयाव मा सोलोंगासिनो दा बिदिनो पार्लार नालाय जेनेबा मुसुगुर फुनाय खानाय हानाय दा गोदानसो आरोना आङो होमबाबो मुसुगुर फुनायखौ एसे हाबाय आरो मुसुगुर फुनायखौ हाबायना थ' खानाय बोनायखौ दा हाथ'वाखै गोदानसो नालाय जेनेबा हाथ'वाखै आरो गोदानसो माने एसे सोलोंदों फुराना स्टुडेन्टफोरना जोब्बाय माने बिसोरो सोलोंजोबनानै रोंजोबनानै थांबाय थ' दा निउ स्टुडेन्ट बिसोर साब्बाया थ' बिसोरबो सोलोंगासिनो आरो सोरबाफोर सोलोंनो गोसोबा कन्टेक्ट खालामनो हागोन ओरैजाय जोंना नै आब'आ आब'आ मा होनो बिसोरखौ सोलोंखांनानै मा होयो होनदों 1 इयारनि सार्टिफिकेट होयो 1 इयारनि थ' नोंथांमोना बेयाव सोलोंनानै जेबो प्रुफ गैया बिदिबो थाया माने 1 इयारनि सार्टिफिकेट मोनगोन नोंथांमोना जेबो जिंगासि नाङा माने आं पार्लाराव सोलोंजोब्बाय होननानै मोनसे माने मा होनगोन सार्टिफिकेट मोनगोन आरो नोंथांमोना बेयाव पार्लार सोलोंनानै जि सार्टिफिकेट मोनगोन माने पार्लार सोलोंनानै 1 इयारनि सार्टिफिकेट मोनगोन ना बेजों माने लनबो मोनगोन थ' जोबोर मोजांनि बाथ्रा आं दासो आब'निफ्राय मिन्थिदों थ' खोनानानै आं बिराद मोजां मोनदों माने 5 लाखबो मोनगोन आरो जायगाखौ बिराद मोजां माने आब'आ समायना रमायना साजायजोबदों थ' नोंथांमोना सोरबाफोर फट'शुट खालामनो गोसोबा बेयाव फैनानै फट'शुट खालामनो हागोन आब'नो एसे चार्जफोर होनानै बारा लाया जास्ट एसे चार्ज होनानै नोंथांमोना फैनानै बेयाव माने फट'शुट खालामनो हागोन जायगायाबो जोबोर समायना दा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअनि अबे मोनसे पार्टखौ मोजां मोनखो आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आरो दिनैनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना जोबजासिम नायदों जोबोर गोजोननाय थाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना दोननो हागोन आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव बाय बाय लाभ इउ गाइस